बेटसनिमोन आङो। 1998आव माने भुटानाव ट्रेनिं लादोंमोन। लानानै बेनिफ्राय आङो एक्सुवेलि माने आंनाव गुलि नांदोंमोनथ', आङो देहा गाज्रि जानायखाय आं जिरायना दंमोन। आरो फिर आरो सिसफायारनि उनाव आफादा आंखौ माने बर' जाथिनि थाखाय मावनो खाबु होफिनदो। बे खाबु होफिननायाव आं हानायमानिखौ मावदो, जिखिनि हायो बेखिनिखौ मावदो। मावनानै दिनै जों अनसुंथाइ मोननो हाबाय, बिनिनो माने मोनसे फिथाइ हिसाबै बेनो आरो। आद्रा जिहेथु नोंथांमोना गोलाव सम हाग्रायाव थानानै खामानि मावबाय, नैबे समाव रायजो राजाफोरजों, ससाइटिजों थानानै रायजोनि थाखाय बा थामहिनबा नैबे बर' हारिनि थाखाय सिबिलांनो थाखाय माबायदि थियारि जानांगौ? सिबिलांनाया बेनो, जेनेबा जोङो थाखा फैसाया माने बेल'सो गोदोर बुस्थु नङाथ'। जों दा जेनेरेसनखौ जेनेबा फरायनाय, लेखा फरायनाय, जोंनि फिसाफोरखौबो जों फरायहोनो हासिगोन दा बे फैसाजोंनो खामानि मावनानै। आरो गुबुनफोरखौबो थुलुंगा होगोन जे माने गथ'फोरखौ जोङो फरायनाय, डिग्रि लानाय, बायदिसिना माने मोजां खामानि मावनायनि अनगा जोङो माने अकल थिका थुकुलि बा थाखा खामायनो सिन्था खालामबाय थानायल'जों जोंनिया बर'आ जौगाया। माने जोङो सिक्षाया बिराद दरखारि बुस्थु। आं आरो सिगांबो जौनिफ्राय गोजानाव था आरो सोलोंथाइखौ ला, बेफोरबायदिखौ आं आफादाव थानाय समावबो बुंबोबाय थादोंमोन आरो दाबो बुङो आं माने बे बाथ्राखौ। गोलाव सम नोंथाङा संग्राम खालामबाय, हाग्रायाव थाबाय, बेनि उनाव नोंथाङा बे समाव फैबाय। हाग्रायाव थानाय समावबो बै समाव एनडिएफबिखौ गावस्रानाय नुदों। नैबे समाव मेन स्ट्रिमाव फैखांनायनि उनावबो दा राजखान्थि गोदान गोदान दानाय मोनसे सरसाया सोलिबाय थादों। सासे नोंथाङा एक्स एनडिएफबि हिसाबाव मा बुंगोन बेखौ? गोदान राजखान्थि जिहेथु दानो थांगासिनो दं, थाखानानै मोननै पलिटिकेल पार्टि दङ। बिथांमोना मा सिन्था सरसा खालामदों, बिथांमोनजों माने जगाजग आरो बिथांमोननि साननाय हनायखौ आं सेयार खालामनो मोनाखै। गतिके आं बिथांमोननि सायाव आं कमेन्ट होयोब्ला आंहा हयथ' गोरोन्थि जानो हागौ हो। बेनि थाखाय आं बे कमेन्टनिफ्राय गोजानाव थागोन। आरो सासे एक्स एनडिएफबि हिसाबाव मा लुबैयो, माबायदि थागोन? सासे एक्स एनडिएफबि हिसाबै जों खौसे खामानि मावलांनांगौ। जिहेथु सिगां जोंनि बर'नि फार्स्ट माने पलिटिकेल पार्टियानो जाबाय बिपिएफमोन। बिपिएफखौ बर' रायजो राजाया सापर्ट खालामबोनानै दिनै 17 बोसोर सालायनायनि माने खाबुखौ होबोदों। दिनै सिसफायारनि माने सिसफायारनि उनाव सुक्ति, सुक्तिनि उनाव जोंनि इउपिपिएल सरकारखौ मोननो हादों। इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। 5 बोसोराव माखासे खामानिखौ मावफुंनाया एसेबां सम्भब नङा होननानै आं सानो। गतिके नेक्स्ट खाबु होफिनोब्ला मोजां जागोन नामा, आंनि साननाया बे आरो। जिहेथे नैबे समाव इउपिपिएल आवबो गोबां नैबे एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा इएम, सोरबा डिपुटि जानानै दं। दङ। बिपिएफआव बेफोरबायदि एनडिएफबिफोर बिथांमोनाबो दं, नाथाय दङ। बे थाखासेयावबो राजनिति गोदान दानो नागिरनायखौ बेसेबां नोंथांनिफ्राय सापर्ट दं? आंथ' बेनि सायाव मा कमेन्ट होनो, आं बे कमेन्टनिफ्राय दिनै आद्रायनानै थागोन। मानो होनबा बेयाव माखासे खोथा आंहा मिथिनो गोनां दङ आरो बिथांमोनाव सोंनो गोनां दङ। आं जिहेथु जगाजग लाखिथाराखै, गतिके बेनि थाखाय आं बुंनो हानाय नङा आरो। आसाम सरकारनि बाजेटआव दिनै नोंथांमोना चेकखौ मोनफुंनो हाबाय गोलाव समनि गेजेराव, मा फोरमायगोन? गोसोआ माबायदि मोनदों? गोसोआथ' मोजां, मानो होनना बुङोब्ला जों बहुद दुखु खस्थ' रायजोनि थाखाय, खिन्थु माबा मोनसे मोननायनि आसाजों खस्थ' खालामखायाखैमोन। थेवबो माने सुक्तिनि उनाव जिथु प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथु सरकार, सरकारा जिहेथु नैथि खेबाव जोंनो दिनै 590 जननो दिनै रिहेबिलिटेसननि नामाव 4000 रांनि मोनसे अनसुंथाइ, जिथु फिक्स्ड डिप'जिट, माने 3 बोसोरनि थाखाय हा 6 पइन्ट सामथिं इन्टारेस्टजों जिथु जोंनो होबाय, बेखौ लानानै जोङो दिनै मोनसे आसा खालामनो हायो। आरो जिथु माखासे जिउआ थांनायनि उनाव जिथु जोङो माने माबा मोनसे मावना जानायनि बहुद खस्थ' जागोन खोमा होनना मोनसे माने भाबिना दंबाय थायोमोन साननानै, खिन्थु दिनै बे मोनसे सामथिं केपिटेलजों जोङो माबा मोनसे मावना जालांनो हागोन। आरो जोङो बेखिनि मोननायनि थाखाय नों गोजोननाय थाखागोन निस्सय। थारैनो बे थुलुंगाया माबायदि जागोन, जिहेथे बे नैबे माबाखौ मोननो हाबाय, ओरैनो हेल्प बोरै जागोन? हेल्पा माने ओरैबायदि जागोन, जायफोरा माने मोनसे खामानि मावनो थाखाय जोंनो बायबाबो केपिटेलनि प्रयजन जायो। जुदि केपिटेलनि प्रयजन जायोबा बे केपिटेला जोंनो बहुद खामानियाव फैगोन, दिनै बहुद खामानियाव फैगोन। जिखुनु फिसा फिलौ जोङो स्मल इन्डास्ट्रि बानायनो हायो। जोङो आयदा दङबा माखासे रां गैयिनि थाखाय जोङो इन्डास्ट्रि फिसा फिसा बानायना लानो हायाखैमोन। जेनेबा पेपार डिस, बेनिफ्राय केन्देल इन्डास्ट्रिस बा सक पेन्सिल इन्डास्ट्रिस, बिदिनो आरो भेराइटिस दङ। पेन बानायनाय इन्डास्ट्रिस बा जोङो आमब्रेला बानायनाय इन्डास्ट्रिस, बेखौ जोङो माने मावनो हासिगोन आरो जों दायो। नोंथाङा मा पलिसि लादों? आं ओरैनो मा मावलांगोन? फार्मिंनि प्लेनिं दंखायो। थाखा फैसा गैयिनि थाखायसो जेबो खालामनो हायाखैमोन। आं बोरमा फिसिनानै माने जिबन आद्रा जिथु जिउ जिबन बेखिनिखौ आं दैदेनलांगोन होनना सानदों माने। गोबाव सम नेनायनि उनाव दिनै नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हाबाय। मा नोंथाङा बबेनिफ्राय आरो माबायदि मोनदों बे समाव? आंनि मुङा धर्मेस्वर बर', तामुलपुरनिफ्राय फैदो। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जेनेबा 5 बोसोर नेनानै दङमोन। दानि सरकारा जिहेथु जोंखौ अननानै 5 बोसोरनि मादाव जोङो दिनै गोजोनै जोंखौ माबा खालामनायनि जों रोजा रोजा साबायखर बावदो दानि सरकारखौ। बिथां सारखौ, प्रमद बर' सारखौ जोंखौ अननानै बरायनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों, जाहाथे बे सरकारा मोजाङै मोजां बिटिआरखौ सालायनानै थांथों होननानै जोङो साबायखर, रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोननि जिउआव बा जिउखौ सोलिनायाव नैबे जोंनि मदद माने जों एसे नाजानांसिगोन। बै लागथ' जोङो जेबो खामानि माबा खालामनो हानाय नङा। रोङोबाथ' 4 लाखदोबो बा 10-20 हाजार थाखादोबो मानसिया मोजां न'खर सालायलांनो हायो। बिजनेस खालामनो रोंबा, मानसिनि माइन्डआ जुदि मोजाङै माबा खालामोबा, खिन्थु रोजा रोजा थाबाबो न'खरखौ सालायलांनो हाया, जाय सालायनो रोङा नालाय, बे गिदिरथ' थाखागोन। नोंथाङा बेसेबां सम एनडिएफबिनि खामानि मावबोदों? आं 2012 सननिफ्राय माबादोंमोन आरो एनडिएफबिआव जोबथान।